हाय लोगोफोर, Jsn Art इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय। दिनैनि भिडिअआव नारें खारजि आरो लिसु फिथाइफोरखौ पेन्सिलजों बोरैहाय आखिनाय जायो, माने गोरलैयै बोरैहाय आखिनो हायो बेखौ दिन्थिनो नाजानाय जादों। भिडिअआ गोलाव जागोन, अब्लाबो अननानै नायलांदो जोबजासिम। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो अल खालामनानै लादो, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअआ नोंथांनिसिम गोख्रै सौहैनो हायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।